नोंथांनाव भटार कार्ड गैया नामा? जुदि नोंथाङा न'आव थानानैनो भटार कार्ड मोननो लुबैदों अब्ला नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां। नंगौ, सरकारा नोंथांमोननि थाखाय मोनसे गेदेर खौरां लानानै फैदों। जुदि नोंथाङा 18 बोसोर बैसोनि जाबाय अब्ला न'आव जिरायनानै न'आवनो भटार कार्ड बानाय। 5 मिनिटनि गेजेरावनो भटार कार्ड बानायनो हागोन नोंथाङा। लकसभा बिसायख'थिया माखासे साननि उनावनो जानो थांगासिनो दङ। बिनिखायनो जायफोरा 18 बोसोर आबुं जाबाय बिसोर भटार कार्ड बानायनो हाबाय। नोंथांनि सुबिदानि थाखाय सोरखारा मोनसे अनलाइननि गेजेरजों बिथांखि लाबोदों। बे वेबसाइट https://eci.gov.in आव थां। बेनि उनाव भटार सार्भिस पर्टेल अप्शनाव थां। बेनि उनाव नोंथाङा रेबथुमनाय अप्शनाव क्लिक खालाम। नोंथांनि थंफोरखौबो होफानांगोन आरो नोंथांनि बैसो फोरमानलाइ, आधार कार्ड, पान कार्ड, पासपोर्ट फट' बेफोरखौबो होफानांगोन। बेनि उनाव साबमिट खालामनाय बटनाव क्लिक खालाम। बेनि उनाव नोंथाङा मोनसे ट्रेकिं नाम्बार मोनगोन। बेनि उनाव साबमिट खालामनाय बटनाव क्लिक खालाम। बेबायदि खालामखांनायनि उनाव नोंथाङा 7 निफ्राय 30 साननि गेजेरावनो न'आवनो भटारनि सिनायथि बिलाइ मोननो हागोन। सेरफांगुरि बाजार श'रुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजार श'रुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इस्युड गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।